देहा फाहामथाय बिथिङाव क'क्राझारनि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। सानाय सुनाय बेरामजों भुगिनो गोनां जानाय सुबुंफ्रा बे खेबाव गोजान जायगायाव थांना फाहामथाय लाहैनांगौनि गोनांथि गैला। रोंगौथि गोनां देहा फाहामगिरिफोरनि गेजेरजों क'क्राझारनि मोबिलिटि थेरापि सेन्टाराव बायदि रोखोमनि बेरामखौ फाहामथाय होनाय जायो। क'क्राझार शहरनि डन बस्को स्कुलनि साखाथि बाथारमारियाव थानाय मोबिलिटि थेरापि सेन्टाराव रोंगौथि गोनां देहा फाहामगिरिफ्रा जायखिजाया रोखोमनि सानाय सुनाय जेरै मोदोम सानाय, सिनस्रि सानाय, हान्थु सानाय, गोदोना सानाय, प्रेसार स्ट्रक जानाय, पेरालाइसिस आरो बायदि बेरामजों भुगिनो गोनां जानायखौ फाहामथायनि गेजेरजों गोग्गो आरो मोजां देहायाव लाबोयो। लोगोसे जायफोर उन्दै गथ'फोरा जोनोमनिफ्राय थाबायनो हायै, जिरायनो हायै, हारसिं गसंनो हायै गथ'फोरखौबो मोबिलिटि थेरापि सेन्टाराव फाहामथाय होयो। बे मोबिलिटि थेरापि सेन्टाराव दासिम गोबां सानाय सुनाय गोनां आरो थाबायनो हायै, गसंनो हायै गथ'फोरखौ फाहामथाय होनायनि गेजेरजों मोजां आरो गोग्गो देहायाव लाबोबाय। बेनिखायनो जायफोर सानाय सुनाय बेराम आरो जायफोर गथ'फोरा जोनोमनिफ्राय थाबायनो हायै, गसंनो हायै, जिरायनो हायै जानायजों भुगिना दं, बिथांमोना क'क्राझार शहरनि मोबिलिटि थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो हागोन। आरो नोंथाङा मोबिलिटि थेरापि सेन्टाराव फाहामथाय होनायनि बागै बांसिनै मिन्थिनोब्ला 7002268564 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन। खुलुमबाय, आंनि मुङा डक्टर रिंसार बर'। आङो मोबिलिटि थेरापि सेन्टार क'क्राझारनि कनसालटेन्ट फिजिअथेरापिस्ट। आं दिनैनि भिडिअ'आव बुंनो सानदोंदि जोंनि बे थेरापि सेन्टाराव मा रोखोमनि ट्रिटमेन्ट मोननाय जायो आरो मा रोखोमनि सिस्टेमै जोङो ट्रिटमेन्ट होयो बेफोरनि बादै। जोंनि बे मोबिलिटि थेरापि सेन्टाराव जोङो मेनलि नायो सानाय सुनाय, सिनस्रि सानाय, हान्थु सानाय, गोदोना सानाय, बेफोरजों लोगोसे जोंनि उन्दै गथ'फोर जायफोरा जोनोमनिफ्राय थाबायनो रोङाखै, जायफोरा हयथ' एक्सिडेन्ट जानानै डिलिभारि टाइमाव एक्सिडेन्ट जानानै थाबायनो रोङाखै, जिरायनो रोङाखै, बेफोरनि माखासे ट्रिटमेन्ट होनाय जायो। बेजों लोगोसे जों प्रेसार स्ट्रक जानाय, जायनाखि प्रेसार जानानै पेरालाइसिस जानानै दं, बिसोरखौबो जोङो ट्रिटमेन्ट होनाय जायो। बेफोरखौ जोङो थाबायनो सिखायनाय जायो। बेनिफ्राय जों सानाय सुनायफोरखौ नायखायो। ओमफ्राय जेनेबा सोरनाबा एक्सिडेन्ट जानाय, आखाइ गनाय, हारा बायनाय, बेफोरखौबो जोङो पस्ट सार्जिकेल केसफोरखौबो जोङो नायो। बेजों लोगोसे जोङो जायनाखि सिनस्रि बायनाय बेफोरखौबो जोङो नायो। जोंनाव ट्रिटमेन्ट सिस्टेमा जों मेनलि रिहाब सिस्टेमै ट्रिटमेन्ट होयो, जायाखि जोङो मेन फकास खालामो एक्सारसाइसआव। जोङो रुट कजखौ ट्रिटमेन्ट खालामनो थाखाय जोङो मेनलि एक्सारसाइसनि थ्रुयै जोङो ट्रिटमेन्ट होनाय जायो। बेजों लोगोसे जों माखासे मडेलिटिसफोरबो बाहायो, जेनेबा सानाय सुनायखौ खमायहोनो थाखाय। बेनिफ्राय माखासे एसिस्टेड एड डिभाइसफोर दङ, एसिस्ट खालामनाय माखासे डिभाइसफोर दङ, बेफोरखौबो जों बाहायो जाहाथे नांगौ सिस्टेमै। मेनलि जोङो एक्सारसाइस थ्रु उइथ हेल्प अफ मडेलिटिस जोङो ट्रिटमेन्ट होनाय जायो उइदाउट मेडिसिन। दिनैसिम आं जोंनि बे थेरापि सेन्टाराव बोसोरसे बारबाय खुलिनाया। बेयाव जोङो बुहुत गोबां पेसेन्टफोरखौनो जोङो फाहामना हरनो हानाय जादों। लोगोसे सानाय सुनाय पेसेन्टफोरखौ जों बुहुत फाहामनो हादों, गथ' उन्दैफोरखौबो जोङो बुहुत फाहामनो हादों। जों दा लकेसना मा? जोंनि बे लकेसनानो जाबाय क'क्राझार बाटारमारि डन बस्को स्कुल खाथियाव मोबिलिटि थेरापि सेन्टार बुंनाय। जायफोराखि पेरालाइसिस जानानै दं, जायफोराखि बेंगुरा जानानै दं, बिसोर जोंनाव फैनानै ट्रिटमेन्ट लानो हागोन आरो।